बेरायनो ओंखारलायबाय नै जोंहा अफाय थांगोन होनदों बाजै बहाय थांगोन होनदों रिजर्टआव बाथौ खेराइ रिजर्टआव थाङोनो ओमफ्राय आंहा मिन्थियामोन मोजाङै ओंखारफ्लागाल' आङो देलायनानै गासिबो ओंखारजोबखाबाय ओंखारदों गारि गंनैखा गंसेयाव जायगा जाजोबा नालाय गंनै थांनांगौ जायो उफाय गैया ओंखारबाय दा बै गंसे बेयाव माखासे थासिगोन जों दास्टाराव साब्रैजों ओरै साब्रै राननांबाय उफाय गैया माखासेया ब्रिजायाव थांबाय ओमफ्राय जोंहा बाजैजों आंजों दास्टाराव खावफा रानांगौ उफाय गैया नामा नायनायावसो गारिया गिदिर जायगायाव जायाखैना ओरैनो र' नायलांबाय थादो लोगोफोरजों अफाय सहैयो दा सहैबा नुसिगोन बबे जायगायाव थांनो नाराबारिनिफ्राय स्टार्ट खालामबाय बाजारनिफ्राय नाराबारि दखान उन्दुना बुलब नुजोबनाय ना उन्दुदों बाजैया उन्दुदों उन्दुआबाबो बिसिनाव थाबानो बोरैबा बुजोबो मोखाङा नायलाय बुनायजों आंबोथ' उन्दुआखै ओरैनो बिसिनावसो थाबाय थादों नाय नुबाय खुला ओंखायनो फ्रकखौसो गानना फैखाबाय आं गरमा ड्रेसा दायो जों खांख्लाबादा मोनफैबाय ओमफ्राय खांख्लाबादायावहाय बाजैमोनहा मैगं लायनो थांदों आरोना लकेल मैगं मोनगोन खोमा होननानै ओमफ्राय बिसोर गाबोन थांसिगोन नालाय गुवाहाटियाव थांफिनसिगोन जिउजों आंजों दं गारियाव जिउ जिउजों आंजों नेथ'नोसै गारियाव दसे जिरायनानै थांबाय थायासै आरोना बायोना बिदि गरमफ्राव ओंखारलाबाय थानो ओंखायनो गारियावनो दसे जिरायनानै थाबाय जोङो गरम बन्दनि फैदोंमोन बिसोरो सप्ताखेनसे जाफैबाय गाबोनजोंसो सप्ताखेनसे जागौमोन आरो ओमफ्राय गाबोननो थांफिनसै स्कुलाबो खुलिसिगोन ना उन्दैना ओंखायनो फैबाबो बिदिनो थाथेरनो मोना माथो खालामनो उफाय गैया बेनो लोगोफोर खांख्लाबादा बाजारा नायबानो जाबाय गारि सिंनिफ्राय एसे खेबहरबाय जा नुयो बेखौ बारबानो मोनोमोन नामाथाय बेनो सानफानो गैया नंगौना बेनो जागोन सानफानो गैया बेहायनो दुगैजागौमोन आराम गुवारमोन दैया ना हाब्रुबालाबो जिरायजागौमोन आया गारि गंबा लाखिनांगोन सामथाय बारे बेनो मोनफैबाय गिदिंना फैनानै भिडिअआवल' नुबाय थायो सिङाव हाबना नायनायसै माबायदि फट' लानो मोजां मोना बाथौ खेराइ रिजर्ट जाबाय ओमफ्राय बबेथिं मा दंथाय मिन्थिया थांबासो नुसिगोन नायबा फिसा नुहुरोना बायह्रानिफ्राय बाथौ खेराइ रिजर्ट सानदेआवसो बांसिन जायो होनदों
थायलाबायनानै जाबानो मोनजायो नामा जाखो? थायलाबायनानै जाबानो मोनजायो नामा होननायानो थायलाव फोजावो। सफैनानै माबायदि मोनखो? ओइ फाग्लिफोर सफैना माबायदि मोनखो रेजर्टआव दिनैसो फैनो मोननानै नायबाल एसे लांदां लांदां मोजां ना एसे दे नोंसोरबो नायदो एसे देनां नुनायनि मोजाङानो जायगाया एसे मोजां मोनफैदों फैनानै नुफेरदों जायगाखौनो नोंसो नुवाखैबा सफैखांबाय बाहाय फैफेराखै आं ओमफ्राय आं फिसासो नङोमोन बैथिंनिफ्राय नाहरबा नङा हरै लामानिफ्राय नाहरबा फिसा बिदि गुवार बायदिखौनो नुवा एरियाया बिराद जायगाया गुवारानो मोजां बाथारानो बाराथारहाय माबाया मम'आ जाख'नो हाला दासो मोनफैबाय लोगोफोर मा होनो फैनो 7:47 जाबाय दा टाइमा मोजाङालाय मोजांमोन बेरायनो ओरैबायदि बार दाबायदि बोथोराव मोजां आरोना बार आराम नाङो थानो टाइम पास खालामनो मोजां फांसन नायनोलाय मोजांमोन जोंहा नुबोआसै जेबो दायो दसे थानानै संखावदोसैलाय लाहार फाहार मोनानि जानाय नायलांबाय थादो होमबा लोगोफोरा मा खालामगोन ओमफ्राय नै संनो थाखाय दाउ बयलार रेडि लाबाय आरो बयलार बोरैबा संदों आरो बेदरखौनो रुनानै लाबाय ओमफ्राय टमेट' पियास ओमफ्राय नैबाव सामब्राम गुफुर हाइजें बानलु दङ बेखौ ग्राइन्डाराव होनोसै संबाय थानोसै नायलांबाय थादो ओमफ्राय नैबाव थुनुजाया दाउ आथिं एवदों दाउ लकेलनि आथिं बेहा बेयाव साराय फिसा एवदों एवबा गावसायोना एवनाया मोजां जानाय जायो
근데 이게 뭐? 근데 이게 한 푼인데. 많이 파면 딱 푼다 이렇게 하는 거. 뭘 뭐? 아니, 무슨 말이 있는 거? 이거 봐. 이거 진짜 왜 이래? 난 시럽을 이렇게 그러게요. 그럼. 오. 맞아. Ini gelem percobaan aja kala gelem naयनोसै जों जोबबाय मोखाङाहाय बारा संगासै बिदिनो दालि ओमफ्राय बयलारजों टमेट'जों एवबाय ओमफ्राय दहाय देखायखादोंमोन ना मा होनो दाउ आथिंखौ एसे एवबाय मानो होनबा गाबोन बिदामोनहा थाब थांगोन ना फुंनि 5टायावनो ओंखारलांगोन ओंखायनो थाब जानानै थाब उन्दुनांगौ होननानै बेखिनिखौनो संबाय दुनो ओंखारबाय ना बिबाना दुनो ओंखारबाय 맘 잔지 순아? 능 맘 잔지? 능 순 타든? 아용진 타든 비반? 능 아용진 타든 순아? 몰라? 비반? 뭐? 가본 소란바타이 구하티 누구실래 비반아 구하티 당는실래 당근 순아? 아용진 탕탕 우리 딸이 그거 맛있네. 나 배가 달려고 했다.